दे खुलिदो बुस्थुआ दाख्लैनिमोन ओमफ्राय साइज मिलायैयाव एक्सचेन्ज खालामफिननाय जादों एसे गोलावद्रायमोन आरो ओमफ्राय दा गुसुंद्रायखौ बिहरदों नायसै सिङाव गुसुं मोनो ना गोलाव मोनो बे जिनिसखौ हास खालामखागोनलै देरसिन फैबाथाय गैबावलालै फैयालै दाख्लैना एम साइजमोन बे दाना एस साइज बडिफ्रानो गैया नालाय गिदिर गिदिर ओंखायनो हामा आंना रिटिकनिजों एखेखामोन दा बडियालाय ओइसार एक्सनि नालाय एबारखौ साबसिन मोनबायला एबारनि साबसिन एखे दां साबसिन होनखायोलै दामा खोनादों दामा एखेयानो दामा बेसेबांमोनलाय आसल दामा 1500ल' बारा गैया बांसिन मानसि शपिं खालामो बेखौहाय रोङा एबार मिलायसिगोन ना बे आमायसो गाननायलाय दे Yes, bro. नोंनि फिट जायोलै एखेसो नामा दाख्लैनिजों जाबाय सेन मारिलाय एबार सासेनलै फिसासिन ना हेड जाबायलै एसेल' फिसासिन एबार जाबाय बोरै उनथिं जाबाय गस्लाफोरखौ जिखुनु जा बेसेन जौसिन दाख्लैना बडिया देरसिनमोन ना बे ओरैजाय बेराया आं बिदि ओरै दुबगांगां जानायखौ मोजां मोनथारालै मानो ओरै खानायखौ होनलांसै एलान वालकार जाबाय दे जिनिसा मोजाङानो अरिजिनेलानो सफैखायो माइन्ट्राना ना